जोंनि आलादा रायजो बिनाय समावसो जोङो दुवर दाय बेखौ बाहायदोंमोन सोमावसारनायाव आरो बे नंगौबो थैदोंमोनबो जोंनि मानसिफ्रा मावदोंमोनबो थैदोंमोनबो नाथाय राजखान्थियाव दुवर दाय सोदोबखौ बाहायनांगोन होननानै आं साना आरो बिसेसके दानि समाव आगोलाव बड'लेण्डआवबो राजखान्थि होनबा सिलाय बारुद दङमोन बै समाव एसे दुवर दायमोन किन्तु दानि समाव एसेबां शान्ति आरो भारतनि गणतन्त्रआनो विश्वनि गेजेराव सर्वश्रेष्ठ गणतन्त्र दा बेबायदि गणतान्त्रिक हादोराव दिनै राजखान्थि फैनानै खालामनो फैना सोरबा दुवर दाय होनना बुङोबा बेथ' माने मा बाथ्रा बुंनो सानो जों मिथिया मानोना दुवर दायनि परिबेस गैला बेवहाय रायजो राजाजों रायलायनांगो भट बिनांगो खामानि मावनांगो मा मावगोन खोन्थानांगो आरो भट लानांगो बेनोल'सो जायखौ मोजां मोनो होगोन जायखौ मोजां मोना होआ बिथाङा बुंबावदोंमोन जितु बड'फाखौ लाना राजखान्थि खालामनाङा होननानै नाथाय दाखालि क'क्राझाराव बिथांनिनो मुसुखा बेखौ नोंसोरनो बुंनो हायो बांद्राय मानसिफोरखौ मिथिनानै खालामनाय गोरोन्थिफोरखौ बेखौ जिग' जिग' रायनाय होनना बुङो आं बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनो मोजां मोना गोरों मानसिफ्रा बारा भुल खालामनाङा रोङै मानसिफ्रा भुल खालामनाया जुदा दा बेखौ जाहाथे बयबो नोजोर होयो आरो जोंनि राजखान्थि हान्जाया UPPLआनो होन माने माबायानो होन BPFआनो होन मालाबाबो बिथांनि मुसुखाखौ बाहायाखै किन्तु गभर्नमेन्ट प्रग्रामाव जों लायो मोनफ्रोमबो गभर्नमेन्ट प्रग्रामाव जिहेतु जोंनि बड'फा जों बिथांखौ बाहायो नाथाय राजखान्थिनि प्रग्रामाव जोङो बिथांखौ मालाबाबो बाहाया नंगौ बिथांनि खोथाफोरखौ बुंनानै बिथांनि जि बानिफोर बिथांनि जि कटेशन्सफोर बिथांनि जि बर' हारिनो होलांनाय मोन्थोरफोर बेफोरखौ रायखांनाय जायो जे दिनै जेरै महात्मा गान्धी बिथांनि बाथ्राखौ बुंनाय जायो MGNरेगाखौ बिथांनि मुङाव दोनदों माने गुबुन गुबुन आसनिफोरखौ बिथांनि मुङाव दोनदों दा जोंनियावबो दिनै बड'फा लाइभलिहुड मिशन बड'फा सुपार 50 जों मुंफोरखौ दोनदों नाथाय राजखान्थि खालामनायनि बेलायाव बेबायदि जों खालामनायबो नङा आरो मालायफ्रा दिनै बिथांमोना बुजिगोन दिनै खालामदों गाबोन बुजिगोन बुजिस्लाबैयाव बिथांमोना सानना लादों जे मुसुखाखौ लाबोबा आरोबाव मोजां मोनगोन हयथ' भटआ बारायगोन दा बेफोर बाथ्राफोरखौ जों फोरोंनो हानाय नङा गावबा गावनो सोलोंनांगोन गिबि मन्थ्रिया मोनसे बाथ्रा बुंबावदों ट्रिपल इन्जिन BJPनि ट्रिपल इन्जिन बिटिआरआव फैयोब्लासो जौगानाया गंगानि दै बोहैनाय मोनसे बाथ्राखौ दिनै बिथांमोनहा बुजिनांगोन गोजोना बर' हारिनि थाखायसो फैदों जेब्लासिम बर' हारिया गोजोन लुबैयाखैमोन गोजोना फैयाखैमोन दिनै जे बड'लेण्डआव गोजोन फैबाय बेयो बर' हारिनि थाखायसो फैदों दा नंखायनो बर' हारिया लुबैदों गोजोन लाबोनांगो मोजां थासारि दानांगो सोलोंथायाव जौगानांगो रांखान्थियाव जौगानांगो मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ नागारनानै गोजानाव सहैबाय जोंबो दावगालांनांगो दा नंखायनो बे हाग्रायाव थानाय हाथियार दैनाय दावराव दावसि खालामनाय बे थासारिनिफ्राय उदां फैनांगो दा नंखायनो दिनै बड'लेण्डनि सायाव साननाय हनायनि मेक्सिमाम जि मोनसे बिबान बियो बर' हारिनि सायावनो दङ गुबुन हारिया जों एखेलेगे रायजो जायो बिथांमोनजों जों रायजो जागोन मोजां सोमोन्दो लानानै रायजो जागोन नाथाय राजखान्थियाव जाय जि खोथाखौनो बुङा मानो जेब्ला बड'लेण्डनि बाथ्रा रायलायगोन बड'लेण्डनि खोथा रायलायगोन बिनि गोजोन बिनि इयुननि मोजां गाज्रि थासारिया जोंनि हारिनि सायावनो बांसिन सोनारो LP MEनि एपइन्टमेन्टखौ जोङो 25निफ्राय 30 जुलाइनि गेजेराव होनो नाजादों जेबो जुदि उसुबिदा जायाबा जोङो मेक्सिमाम 30 जुलाइनि गेजेराव LP आरो UPनि जिखिनि 1000 पस्ट बेखौ जोङो एपइन्टमेन्ट होगोन बिथांमोननि सायावबो समफोर जोङो मिटिं लिंदो निउसनि सायावबो मोनसे थांखि लागोन दासो थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा बुंदों आङो DCजों सावरायगोन जाहाथे बिखौ हारिमु आफादनि मावखुलिखौ थाबैनो CRPफोर बिथांमोनखौ बिनिफ्राय गुबुन जायगायाव दोननानै मावखुलिखौ बिथांमोननो हगारना होनो हायो मुंख्लं नखरनि थाखाय बेनो जे NDPनि भेरिफाइड लिस्टआव जेसेबां मुंख्लं नखर दङमोन बिथांमोननो अनसुंथाइखौ होजोबनाय जाबाय आनभेरिफाइड लिस्टखौ जों नेदों आरो भेरिफाइड जाबा होबावगोन एबसु आरो BLTनि एबसुनि 1987 मायथाइनि माखासे मुंख्लं नखरफोर दङ जाय अनसुंथाइ मोनाखै BLTनि 1996 मायथाइनिफ्राय गोबां मुंख्लं नखर दङ जायफोर मोनाखै जोङो थांनाय 12 जुनाव एबसुनि 360 आरो BLTनि 91 मुंख्लंफोरनो जोङो अनसुंथाइ होदों बाखि थालांनाय प्राय 17,000निख्रुइ बांसिन बेखौ फैगौ 15 आगस्तनि गेजेराव जों होनो नाजादों जाहाथे मुंख्लंफोरा 1987निफ्राय 88, 89, 90 गोबां सम नेनो गोनां जाबाय बा बिथांमोननो मान होनो हायाखै दा बेखौ जों देग्लाय बोसोराव फिनिश खालामनो सानदों बिनि उनाव मोनसे बाथ्रा फोसावनो सानदों फैगौ 10 बोसोराव जेसेबां साख्रि ओंखारगोन बेवहाय मुंख्लं नखरफोरनि थाखाय 3% जौखोन्दो रिजार्भ खालामनाय जागोन जाहाथे मुंख्लं नखरफोरा बे साख्रिफोराव साफा सानै हाबलांबाय थानो हायो